हादरसानाङै दल फोरबोखौ लाना मैखोम रंजा-बाजा थासारि श्रीकृष्णनि जिउ मोन्थोर फावथिनाजों फालिदों दल फोरबो हलिनि मेथाइजों गोमखांदों हादरसानि अख्रां बार गोबां रोखोमनि गाबजों गाबनि फोरबो फालिदों बरपेटा बटद्रबा माजुलियाव हलिनि जर'खा थासारि नुनो मोनो गोथार हलिनि सानाव बरपेटा सत्रआव नुजाथिबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रिया नुजाथिनानै बरपेटा थानाव बोर लायो आरो रायजोफोरजों फाकुवा फुनलायनानै रंजानायाव बाहागो लायो श्रीकृष्णनि आरज आरो हलिनि मेथाइजों गोमखांदों बरपेटा सत्र प्रत्येक बछरे हलिर दिना बरपेटा सत्रत आहिब चेष्टा करूँ আজি बरपेटा सत्रत हलित आहि आमार कयला बाबा सेवा करार दौल गोविंद सेवा करार सौभाग्य हल मैं परम पितार ओसৰত प्रार्थना কৰিছোঁ আৰু অসমবাসী ৰাইজৰ মংগল কামনা কৰিছোঁ ইয়াতে বৰপেটাত হোলীৰ দিনা আহিলে মনে পৰিৱৰ্তন হৈ যায় ই বৈকুণ্ঠপুৰীত পৰিণত হয় গতিকে যিসকলে বৰপেটাত হোলীৰ সময়ত আহিছে ইয়াত সময় অতিবাহিত কৰিছে মই ভাবোঁ তেখেতসকল আধ্যাত্মিকভাৱে পবিত্ৰও